टारगेटआ जोंनिया बेनो, जोंनि जिथु काराटे दिनैनि काराटे चेम्पियनशिप खुंनाय डिस्ट्रिक्टनि, दा जोङो डिस्ट्रिक्ट गेम खुंनायनि गेजेरजों जोङो माने सारा जोंनि तामुलपुर एरियायाव जों गोसार होनायखौ जोङो लुबैदों। खारन जोंहा माने मोनसे जोंनि दा तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै ब्रान्सफोरा बहुत खम आरो प्लेयार्सफोराबो खम जानानै दङ। बे हिसाबै जोङो दा नै डिस्ट्रिक्ट चेम्पियनशिपनि गेजेरजोंनो दिनै एसे गाबोन एसे जोङो एसे फोसावलांबाय थानो सानदों। आरो जोंनि मेन टारगेटआ जाहैबाय आरो दा जिथु जनेल गेम फैगासिनो दोङो, जनेल उनाव स्टेट चेम्पियनशिप फैगोन आरो फैबाय थानाय जोङो आसाम अलिम्पिकआवबो जोङो जोंनि तामुलपुरनिफ्राय मोजां दैथाय हरनो हायो नामा प्लेयार्सफोर, बेखौबो जोङो टारगेट लागासिनो। आरो नै स्कुल गेमबो फैगासिनो दङ जोंहा, आन्डार 19 जायो बियो, उननिलासै स्कुल गेम गेलेनो मोनो। बेवहायबो जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्रायबो स्टेटसिम जोङो दैथाय हरगोन मोजां मोजां प्लेयारखौ नायनानै, आरो स्टेटनिफ्रायबो जोङो डाइरेक्ट नेसनेल लेभेलसिम स्कुल गेमनि। बे बादायलायनाय हाबाफारियाव गरेस्वरनि दङ, नाग्रिजुलिनि आरो नैबे लकेलनि थाबाय तामुलपुरनिनो, बेनिफ्राय आरो इथिं मा होनना बुङो इथिं थाइगिरखारि कावरबा साइडनिबो दङ। बेवहाय नैबे जों गेमनि गेजेरजों बेखौनो बुंनो थांगोन दे, आथिखालाव जोङो बांसिन हौवासाफोर जानो जा हिन्जावसाफोरानो जा माने टिम गेमाव जोङो बांसिन गोसो होनायखौ नुनो मोनो। माने टिम गेमाव जोङो जिखिनि इन्डिभिजुवेल गेमाव जोङो माने मा होनो बेखौ मेहनत खालामनो गोनां जायो, खस्थ' खालामनो गोनां जायो, बेनिख्रुइ जोङो बांसिन जुदि इन्डिभिजुवेल गेमखौ जोङो नोजोर होयोब्ला थाबैनो माने एसे गावनि मा होनो बेखौ सिमांसिम जेनेबा टारगेटसिम सहैनो हायो। आरो जेरैबायदि जोङो दा नुनो मोन्दों माने कमनवेल्थ गेमाव इन्डिभिजुवेल गेमनिनो बांसिन उइनार जानानै फैदों जोंनि इण्डियायाव। बे हिसाबै जों नायोब्ला माने इन्डिभिजुवेल गेमाव जोंहा बांसिन फायदा दङ। आरो दिनैनि जे गेम्सखौ खुंनायनि मेन कारनानो जाबाय जिथु जोंनि ओनसोलनि लाइमोनफोर, देरफुहांनाय लाइमोनफोरनि जोङो फिउचारखौ साननानै जोङो बेनि सायाव जोङो नोजोर होनानै खामानि मावगासिनो आरो मावलांबाय थागोन होननानै जों थांखि लानाय दङ। बे हिसाबै जोङो दिनै तामुलपुर डिस्ट्रिक्ट काराटे एस'सियेसना मोनसे चेम्पियनशिप खुंदों डिस्ट्रिक्ट वाइसआव। दा जोंनि बेवहाय साब जुनियर, जुनियर, केडेट्स आरो सिनियर बे लेभेलाव जोङो खेला सोलिगासिनो दङ दा।